बे नङा नोंथाङा ओंखारग्रो ड्राग्सनि एगेन्स्टआव एन्टि ससियेलनि खोथा बुङो नोंथांमोना हा पलिटिक्सआव 20% होदों आंहा गंसे स्कुल दङ एजुकेसन लाइनाव आङो दङ कालचार लाइनाव दङ बेनिफ्राय ससियेलि नोंथांमोना दिनै जि खामानि मावबाय दं बेफोर खामानिखौ लानानै आंबो गिदिंबाय थायो लेक्सार हैथिङो गामि खना खना थांनानै बे ड्राग्सनि सोमोन्दै आं लाइमोनफोरनि एवारनेस होयो आं पलिटिक्सआव दाबो 20% होदों बियो बुंनो गोनां खोथा गैया थेवब्लाबो नोंथांनो फोरमायनांगौ दं होननानै आङो बुंनाय जादों आरोखि दा गतिके नोंथाङा सनमान होयो होननानैबो एसेबांखिनि बाथ्रा बुंनाया जोंनियाव आघात गोलैदों आंनियाव आघात मोनदों गोसोआव आघात नांदों आंनियाव बेखिनिसिम बुंनो नाङा सासे मानसिखौ आरो जुदि नोंथाङा बुजियाखैब्ला गमामायै जुदि नोंथाङा बुजियाखैब्ला नोंथाङा आंजोंबो रायज्लायग्रोनो हायो दे जोंनि मावनायखौ बबे मोनसेखौ गाज्रि मोनखो जोंना बबेबा गोरोन्थि जामारबाय नामा जोंना माया गाज्रि जाखो नोंथाङा जे ओरै थोरै लिरबाय होननानैबो आंजों रायज्लायहरग्रोनो हायो नोंथाङा दा नोंथाङा खेबसेयैनो आंखौ इमानखिनि एटाक खालामबाय जेराव आं दिनै माने बुंनो गोसो गैयाबा बुंनांबाय आंथ' दहाय बुंदोंमोन बुङा नाङा दे हेलौ रायजोफोर खुलुमबाय बिथांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आङो नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे आरोबाव भिडिअ लानानै फैदों जों नुदों ससियेल मिडियाआवहाय गावजों गाव उथ्रा उथ्रि बाथ्रा दान्थेलायनाय बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजानाय सासे समाज सिबियारि लोगोसे फोरोंगिरि जायनि मुङा फैला जे बरगयारि बिथां गेदेमाखौ असमान खालामनायखौहाय जोङो नुदों रायजो जेरावहाय बियो मेसेज लिरदों बे मेसेजखौ लानानैहाय सासे इउटुबार अफ्रि दैमारि बिथाङा एक्स एनएबिनि होननानै बुंबाय थादों नाथाय बिथांनि भिडिअखौ जों नायोब्ला मोनफ्रोमबो भिडिअआनो इउपिपिएलनि एगेन्स्ट आरो जि फैला जे बरगयारि सारा जि मेसेजखौ लिरदों बे मेसेज लिरनायावहाय मोनसेबो गेरेन्टि गैया आरो बिथाङा रावखौबो रायाखै एक्स एनएबिफोरखौबो रायाखै आरो सासे अफ्रि दैमारि बायदि मानसिखौबो रायाखै नाथाय बेयावहाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौहाय फोसाबनो थाखायसो मोजाङाव लाबोनो थाखायसो बिथाङाबो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो बेयावहाय माखासे बाथ्राखौहाय अफ्रि दैमारिया बुजियाखै ड्राग्स लाग्राफ्रा ड्राग्सखौहाय टेस्ट मोननायनि थाखायसो मिलौदो मोननायनि थाखायसो जायो होननानै बुंदों नाथाय बिथांनि बुंनाया जे मा पइन्टजों बुंदों बेखौहाय अफ्रि दैमारिया बुजियाखै दा बिथाङा ड्राग्स जाग्राफोरखौ ड्राग्स जानो थिनाखै सिखाव खावग्राफोरखौ सिखाव खावनो थिनाखै जिनाहारि खालामग्राखौ जिनाहारि खालामनो थिनाखै नोंथाङा जानो हागौ मेसेजखौ मोजाङैबो फरायाखै आरो देबनागरिखौ फरायनोबो रोङा खोमा आरो रमान स्क्रिप्टखौहाय नायोब्ला बिथांनि लिरनाया मोनसेबो जाया बेसेबां फरायनाय आंबो मिथिया नाथाय बिथांनि भिडिअखौ नायोब्ला मोनफ्रोमबो भिडिअआनो इउपिपिएलनि एगेन्स्ट दा आं बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर नोंथांमोनाबो नैबे मेसेजखौ नायदो बे मेसेजावहाय मा फोरमायदों आरो बे मेसेजआ मा लिरदों क्लियारलि बेयावहाय फैला जे बरगयारि सारा एक्स एनएबि बिथांमोननि खामानि मावनायखौहाय बाख्नायदों आरो रंजाथावना होननानैहाय बिथाङा मोजां मोनदों बिथाङा गनायदों हामजादों नाथाय अफ्रि दैमारिया बेखौहाय उल्थासो बुजिदों आरो जोबथायावहाय 100% आं सापर्ट दङ मदद दङ होननानैहाय बिथाङा आरो बुंबावदों बेखौबो बिथाङा जानो हागौ मदद गैया 0% आं मदद गैया होननानैसो सानदों खोमा होननानैहाय आं सानो दा नोंथांमोना मा सानो जानो हागौ आंनि मथेब्ला अफ्रि दैमारि बिथाङा फैला जे बरगयारिखौहाय इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै बेखौहाय गाज्रि नोजोर नायनानैहाय बदनाम खालामनो नाजादों मानोना फैला जे बरगयारि सारा इउपिपिएलनि सोद्रोमा बियो मोजां मोननानैहाय इउपिपिएलआवहाय जगदान खालामदों दा बेखौ नुनानै मेगन सानानै
बेबायदि बाथ्रा बुंदों होननानैहायसो आं सानो। जिखि जादोला जानो हागौ आंनि साननायावहाय बिथाङा फरायनोनो रोंखायाखै आरो फरायनानैबो बुजिखायाखै, बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंदों। नाथाय गोबां मानसियानो बिनि जे मेसेज लिरनाय, बे मेसेज लिरनायखौहाय गेरेन्टि होननानै सानाखै होननानै आं सानदोंलाय। आंनि मथेब्लाबो बिथांनि जि लाइजाम, बे लाइजामा जेबो गेरेन्टि गैया। दानिया फैदों रायजोफोर 17 आगष्ट 17 आगष्ट 2023 मायथाइ दुरान काप फुटबल मेच क'क्राझार साइ स्टेडियाम, बेयावहाय मा जादों नाय। दा बेफोरबायदिबो जाथावना नङामोन। मानो बेबायदि सियार खुबै खावलायनाय, गावजों गाव बुजिलायनो रोङै एसेबां असान्थि खालामखो बे फुटबल मेचआवहाय? अब्ला गुबुन रायजोनि मानसिफ्रा जोंनि बर' हारिखौहाय, बर' जाथिखौहाय माबायदि नोजोरजों नायो? जों गाव गावनो लाजिनो रोंनांगौ। आंथ' सानदों बेयावहाय जायफ्रा सियार खुबै खावदों, नांज्लाय खमज्लाय खालामदों, बैसोर बायदि मानसिया जानो हागौ नङाबो जानो हागौ, नंगौबो जानो हागौ, नाथाय अपोजिसन मानसिफोरनि जायफ्रा सापर्टारफोर, बिसोरो बारासिन खामानि मावो। बिथांमोना बेयाव दुरान काप फुटबल मेच लाबोनायखौहाय सिगांनिफ्रायनो हामजानाय मोनाखै, गोजोननाय मोनाखै, दावराव खालामनो सुथा लागासिनो दं। जों बेखौहाय नुदों जागायजेननायनिफ्रायनो। जागायजेननायावबो टिकेटनि खेथ्रआवहाय गोबांथार दावराव जाबाय, जों बेखौबो नुबाय। दा आरोबाव नै मेच जाफुनाय समावबो सियार खुबै खावलायनाय, गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, माब्रै जाखो? बेबायदिजों माब्रै गोजोननाय थानो आरो जौगानाया माब्रै फैनो रायजो? दा आंबो बुंनो सानो, आङो ओरै इउपिपिएल नङाबाबो बिपिएफ जोंबो नङा, आङो इउपिपिएल जोंबो नङा, थेवबो इउपिपिएल नि जि खामानि मावनाय, 2 खावसे बोसोराव जि खामानि मावदों, बेखौहाय आं गनायो। आंबो मिथिगौ बड'लेण्डआ मोनाखै, आरो बड'लेण्ड मोनोबा मा जाबावगोन जोंनि बर'फ्रा। दानो मोननैनि सायावनो बेफोरबायदि नेशनेल स्पर्ट्स गेलेनायावनो बुख्रुबलायोब्ला, गावजों गाव खुबैख्रावलायोब्ला, अब्ला बड'लेण्ड मोनोब्ला गुबुन हारिया जानो हागौ बेयावहाय सासेबो सुबिदा नायनो सिन्थेन मोनाबो जानो हागौ, बर'फोरनि दादागिरिनि थाखायनो। दा जोङो गुबुनफोरजोंबो मिलायनानैहाय बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनांगौ। मोननायनि सिगांनो जुदि सुथुर जायोब्ला, अब्ला जोंहाय माबोरै मोननो रायजो? जेखि जादोला रायजोफोर, नोंथांमोना बुजिखागौ आरो गासैबो गियानिखा। बेनिखायनो आं बेसिखिनि भिडिअखौहाय लाबोनानै बेयावनो दोनथ'नो सानबाय। नाथाय आंनि भिडिअआ जाहैबाय, फैला जे बरगयारि सारनि थाखाय जेबो गेरेन्टि गैया। अफ्रिया गावनो बुजियाखै, बिथाङा जानो हागौ लेटारखौबो फरायाखै, आरो बियो आदासना फरायनानैहाय बाथ्रा बुंदों जानो हागौ। बिथांनि मेसेजआ मोनसेबो गेरेन्टि गैया आंनि नुनायावहाय। जोबजासे फरायला, अब्लानो कमप्लिट बुजिगोन। एसेनोसै रायजोफोर, भिडिअ हगारनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय माबा गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि भिडिअ हगारनायनि थाखाय मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे गावजों गाव बुजा बुजिया गोरोबलायनाय बायदि। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।